खुलुमबाय आंनि Jobanivlog चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबावबाय सबाय माजों फागवाननाय महरला सोनाबार दामुगै एमफ्राय ब्लगखौ फुरा जोबजासिम नायलांबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो बेनिफ्राय फुंनि 7 बाजि आरोना सोनाफोर नायदो मा लाहार फाहार लादों बिमा बुरैया ओंखामबो मोनबाय ओमफ्राय नैबेखौ आङो फ्राइड राइस पर्क फ्राइड राइस ना मा होननानै बुङो थाय आं मोनथिला बाट अमाजों ओंखामजों एवनो नागिरदों आरोना ओमफ्राय एसे सामब्राम गारलायनो हरगोन आरो आं ना ओरैनोथ' बारा होलायलाया आङो सामब्रामफोरखौ उनावसो ओरैबायदि दिनै फ्राइड राइस नालाय सामब्राम होबा एसे मजा जायो नालाय सोनाफोर सोर नायलांबाय थायो बिदिब्ला आंनि ब्लग्सखौहाय नैबेखिनिखौ फुंनि थाखाय एवबाय सोनाफोर ओमफ्राय नैबेखिनिखौ दोनथ'नायनि खारना र' दसे उनाव दे फोरमायगोन आङो दै एसे संख्रि हालदै बानलु थाइसे सामब्राम होदों आङो ओरैनो बानलुखौनो एकदम बासोगारो मा होननानै बुंबावनो ओंखामखौबो हरनानै माबानोसै आरोना बेदराथ' मोनखानायसो मैयानो चकाचक मोनखानाय जाबानो मोनो होननायसो एसे थेवबाबो फ्रोम एवनो र' थारमाने सोनाफोर साननो हागौ मा बेरे फुंजानि मतलब बे फुंनि ब्लगसो नालाय बेरे फुंजानि बेदर एवलाबायखो ओंखामजों बेदर एवनो नागिरखो थ' बाबुमोननि स्कुलाव दिनै जाहैदों शेरिं मिलनो माने जाग्रा लोंग्राफोरखौ शेरिं खालामनांगौ आरो ना माने बोसोरनि लास्ट नालाय बोसोरनि लास्ट स्कुल नै दिनैहाय ओंखायनो बेफोर बुस्थुखौ शेयार खालामनानै जागोन आरो बिसोरो ना सोर मा लांदों सोर मा लाङाखै अमा बेदरसो लांनो जबरदस्ति आरो आं होनबाय नोंसिनि स्कुलाव सोरबा जानाय जायै थायो दाउ बेदरखौनो लांदो अमाखौनो लांगोन जाहैदों आंनि लोगोफ्राबो अमाखौनो जाजोबखायो होनबाय मा होनबावनो खालामना हरनोसै आङो टिचारफोर स्टुडेन्टफोर राननानै जागोन जाहैदों आरो ना शेरिं खालामनायानो माने यादगार खालामनाय आरो ना उरुंगा मा लाबोदोंमोन आं बिदि लांदोंमोन बिदि आरो ना माने एसे फान मस्ति खालामसिगोन आरो बिसोर दिनै लोगोसेनो फ्रि क्रिसमास मानायनायाबो बेनो जासिगोन आरो बिसोरना बाखिथ' बन्द' मोनथ'नोसै नालाय जुनारफोर ओंखायनो बानायना हरनोसै आं आरो चक्लेटबो लांनोनो डेयरी मिल्क मैया लायखानो मोनैनि एसे हाहाकार जालायदोंमोन ओमफ्राय स्कुल खाथियाव दखान दं नालाय बाहाय लांफासिगोन फैसा हरफानोसै आं माथो खालामबावनो थाथोंसै बिसोरबो यादगार जोंहाथ' गोदो बिदि शेरिं थेरिं जेबोआनो गैयामोन बाट अमा बेबुजों बा बर' बेबुजों पिकनिक जानाय जायोमोन आरोना जोंना मागोआवसो बेबो जानुवारि बा लास्ट डिसेम्बर बिदियाव गैयामोन आरो बानायलाबानायलाय हरगोनसै आङो बाबा दे ब्रास टास खालामदो फटाफट जेबो नङा थाथों आगैया उथिबाय नै दुफुंनो दा बावैसो फुनानै फैदोंमोन आङो आरोना नैबे मालाय बिसिबांबा गिदिर टिफिनसे लांगोन जाहैदों गाव दाख्लै बायनानै लाबोनायाथ' थिगासे आंबो हरगोन टिफिनसेनि बारखागोनसो नै बिमायाबो एवखादों अमा बेदराबो एसे बुरजाखा आरो मेजेम ना एरदों ओमफ्राय नै बानलु होनायखौ बासिनानै गारखाबाय आङो दा बानलुआ मोनबा दायसो जालायगोन आरोना एसे थाइसेल' होदों एसे ज्रोम जाथोंसै ओमफ्राय नैबे टिफिन फिसायावहाय आङो आसार सोनानै हरगोन आरोना सोनाफोर बै आसारखौहाय सोनानै हरनोसै थाइजौ आसार बिमा बानायनायखौ एसे लांथोंसै भइस होनायनि खारना जाहैबाय मा नोरै सासेया खेंखायगासिनो दंमोन आरोना बामजानो माबानो आरिनो आइ आफा आदा बाजि जागासिनो दङमोन बिनि थाखायनो आं भइस होनांदों आरोना सोनाफोर बेनिफ्राय जाबाय नालाय आरो माथो नै सोबायबो सोनानै ओमफ्राय मा होनो गाव एसे जालांथोंसै बेखौनो मोनायाव ओंखाम जायाखै बियो ओंखाम जायाखै आरोना मोनायाव ओंखाम जानायनि गद गैया बे गथ'आ बेलासियाव हेभि बुस्थु मोनबाथाय ओंखाम जाया आरोना जाबाय सोबाय नै आरो मा होनो बिनिसे जालायलायगोन ना मेरला उदै बुंनानै फैयो आरोना बियो जाबाय बेखिनियावनो गोजोनबाय गावहा टिफिनसे लांनो होनथारदों नालाय ओंखायनो सोनांबाय आङो टिफिनसे फुरानो ओमफ्राय आसारखौबो नै एकदम ज्रावसो सोनानै हरबाय आङो थाथों गाव एखमबा लाङोबा मोननैफोरल' सोनानै लाङो ओमफ्राय लोगोफ्रा मोजां मोनो होननानै खिथायो आरोना जायनो जायो बेनो आसार एसे हरबाव आसार एसे हरनानै बिलायनो थ' जाय बिदोंमोन दिनै रानदो ओमफ्राय मेमोन बिबा मेमोननोबो होदो होननानैहाय सोनानै हरबाय आरोना आङो नै जाबाय बेना बास चकाचक अनलि दैल' सोनांसिगौ ओमफ्राय नैबेखौ जाथोंसै आरोना उखैयोबो ना गेलेनाय मानाय बिसिना खुनु गद गैया ओमफ्राय नै बिमाना थाथ'लायबाय थ' दाना बिमायासो दोननानै फैनांगौ जालायबाय आरोना ओमफ्राय अबेसे फिसाजो उन्दैनिबो जाग्रा लोंग्रा जेबो गैया नालाय सिउ थांनानै लानानै फैनोसै ओमफ्राय नै जाब्राखौ फोसाबनो हाला आङो दिनै अयथासार रेडि बाबा थ' जाबाय बिदानोबो हरबाय संख्रि लाबाय गावसो लाबोलायगोन नै ला दासो फैलायगासिनोबो लेट जालायलायबाय आरोना बिसोरो टाइमानो नोङो ग्रोब जाखाबायमोन 8:30 जायो बिदिनो उनागोलालै आरो माथोबाव थ' थांसै थ' जोंहाबो लिलि लाला
ओइ नायलाय बायनाय लोगो लोगो गावसोर थफ्ला जुजोब्बाय आरोना इयाव सोदो नङाबा आं थांला सोनसै बेयाव नङाबा आं थांनाय नङा आबो आसि घन्टानि उनावसो साफा ओमफ्राय नै मा बोरै नोंना अमाया नायनो अमा लेथ्रा ओमफ्राय नै नायनायाबो अमा आरोना नायबाय था 9टा बारगुलायबाय आरोना दासो साहा गरदसे फुदुंनानै लोंसै आङो अफाजोंनो दालिबो जानखाबाय फिसाजोंनो मैया मोनायाव ओंखाम जायाखै बिराद खेलें खेसें खालामबाय थादों गैयानो गाइखेराबो लोंसै आरो माथोबाव दै गाबगौमानि साहा दुंगौमानि नै आंना गाजर आलुआबो रेडि जाखाबाय आरोना दहाय फुङाव फिसालानि दरनैसो लाखिनाया बेखौ होलालाबायनानै होगोन आरो मोदोमनायनि ओरैनो टारगेटआ बेनि थाखायनो लाखिनाय जादों आरोना सनाफोर मुसुर दालि गैला थारमाने मुग दालिसो आरोना ओमफ्राय बेखौ आं एसे सामब्राम सेरनोबासो मोजां मोनो ओंखायनो ओरै रेडि A few moments later अमा संनो नागिरनायनि गानफोराबो रजेया नेना दङमोन आंनि अमाखौ जानो हो माबोला संखांगोन दालाय भगबान गोदो मोसानाय गानखौ ओमफ्राय बबाय बिमा बुरैया दा अमानि लाइनाव फैबाय सेस अमा लायगोन हरनो रजेनो अमा एवगोन हरनो रजेनो टेंटेने ओमफ्राय नै मिनिनानै थैगोन आरोना जेबो नङा आं गाजर मोदोम होनो थाखायसो बेखिनिजोंनो सान्थि आरोना हाब मैया जाबाय र' सावनानै माथो मोनबावनो इसिबां अयनाय जाबाय थाबा जागोन नामा मानसिया जाबाय थाव एसे होनानै आरोना बैजों माबोला लांफैगोन दालाय सोर मोसायामोन बे गानखौ गोदो बिराद मोजां मोनोमोन जोंहा फालि दागोन होनलायनाया दा बिनि जायगायाव अमा संगोन होननायसो जानोसै हरनो रजेनो आदा रजायाबो अमाबो जाया नालाय आरो गैयाबो नालाय फैसे मोनसेया मोननायाबो जाखाला आरोना मानो होनबा नंखाथारा नालाय एवलाय एवनानै लानोसै बेखौबो दा एवना होनोसै आं बेयो रुइहांहां जानायजों जाबजोंसो लुना होलाबायनोसै आं मोनखानाय बुस्थुखौ बाबाय आङो एवगोरलायबाथाय आरो दानो थावासो लिलला एवनोसै र' एसे एवनानै लागोन आं दिनैनि आंनि हाबाफारिखौ बुजिनानै मोनला आरोना एकदम संनाय जानाय लोंनाय बिदि गोजा आरो माने जि जोम सुनांगौ एक्सट्रा खामानि बिदि गैया नालाय बिमा बुरै नालाय मा खोना आयौ आंखौ नाहरस्रायलायबावसो जादो ओंखाम जाखांबाय एसे दालिजों ना एसे ओंखाम जाबायना जाबायनो बोरैबासो बिफा जोलै केमेरायाव रायलायलायो जाबाय जाबाय दे अके नै एसे दंबावो बांद्राय गैला दा एसेल'सै एसे एवदों आरोना बाराद्राय गोबाव नङा ओमफ्राय नै बेखौबो होनसै नै गैया नागोन ना मोनगोन थाखोमालायनाय खेला खुरै लांबाव ना लांबायनो साहा फाग्रिसो लाहैबावबाय बियो आङो लोंखोमाखादोंसोमोन होखायाखैमोन बेनो बिब'जों बाथाबनानै बोरैबा फागोसो लाहैबावबाय जारलाहाय समायो बिराद जारलाखा 7टा बाजिनिफ्रायनो अमा बेदर एवनाय नामा दासिमबो जोबा अमा बेदरानो अमा बेदर गोदिल'सो दानिया नङा होमबा सोनाखौ एवनानै लागोनसै आं नुवाखै थाव एसेल' होनानै एवदोंबाबो नै जोंख्लाबजोबलायबाय आरोना थावा होबाबो जागौसोमोनदां जाबाय मोनबाय बियो ओमफ्राय आरो ओरैहाय नै फान्थावआबो ससे गाज्रि जालायबाय आरोना नै बिराद लस एवनानै जानोसै आं एसे टमेट' थाइसे होनानै बेनि सिगाङावनो फिसाजोखौ एसे साफाय खालामना लागोनसै आं गुंग्राय मोनामनायफोरखौ फुख'ना हैगोनसै आरोना एवजागोन बेखौ र' बिमा बुरैया चकाचक दुगैखांजोब्बाय आंना फिसाफ्रा आरोना टनटना जाजोब्बाय दुगैखांबाय नामा बा टनटना खालि बिमायाल' बाखिसै बिमायाल' मासेनो दंबावो आरो दंबावो बिसोरनो ड्रेस पार्टि बायदिसिना चकाचक जानोसै बिमायाबो र' ओमफ्राय सोनाफोर बन्द'आथ' फुल मोनबाय मालाय डिसेम्बरनि एसे जानुवारिनि एसे दा मा बुङो सोनाफोर बहा थांनो कनफिउज जालायबाय ना लालिपारायाव थांगोरनो धुबुरियावहाय ना बिजनियाव थांगोरनो ना बङाइयाव थांगोरनो सापागुरियावहाय बिदानाव अफिसारखौबो लोगो मोनहैनांगौनि खोथा दङ
मतलब अफिसार जानाय जायो जों खोथा गैया मादैया बुहुद आगोलाव लिंहरबाय थाखादोंमोन बिनानावा गैयामोन बाहेरायावसो दंमोन अब्लानो फै होननानै आरोना आंबो थाङिया बिराद गोबाव जाबाय 2 बोसोरसो जाखो ना माखोथाय पात्ता गैला आङो नानि जिंजिं होननायावल' थांदोंमोन खोमा आरोना ओमफ्राय बिनि गेजेराव थांना थाङाखैनो पात्तायानो गैला आरोना आङो ओमफ्राय बाखि आनैयाथ' हाजार बिजार लिंहरबाय थाखायो माने आनैजों मादैमोनहाजों खाथियानोखा दाथ' दादियाबो रिटायार फैबाय नो टेनसन थांबाथाय न'खरनियावबो धमाका आरोना सोनाफोर स' आङो एबार प्लेनिं लादों बिराद गोबावनि उनावहाय नायगोन आरोना थांनाय जायोबाथाय शेयारबो खालामलांगोन नो टेनसन बेनिफ्राय दा बाहेरायाव जेरावबो थांनो रोङाबाथ' न' ओरै आलासि जालाय बिदिनो एसे टाइमखौ थांहोनोसै आरोना बाखि आरो स्कुल खुलिबाथाय फुरा मा होनो एनुवेलनि तैयारियासो सोलिखासिगोन नालाय बिदि होननानै आलासियाबाबो जे फ्रि जागोन बे नङा एसाइनमेन्ट हरदों नालाय बेखौबोथ' माने थिग खालामनांगोन एसेबां फ्रि नङा थेवबो आरोना नायनोसै सोनाफोर बहा थांनो कनफिउस जाबाय नोंथांमोनानो एसे खिथाना हरदोलाय बहा थांग्रोनो आङो थांनायाथ' जेरावबो थांखागोन ओरैनोथ' आङो बन्द' मोनबानो न'आवसो थांग्रोखायो लालेफारायावहाय ओमफ्राय दा अबेहाय थांनाय जायो बिमानो जादाबो दाउफ्रा बेमार जालाजोब्बाय होननानै फोरमायहरलागासिनो दङ फैनोबा फैग्रोदो दाउफोर एसे जानो लुगैदोंबा जाफैदो आरिदो होननानै मानो होनबा आंखौ दाउ दिसि बायनानै जाया होननानै आइयाबो एसे मिन्थिखायो थ' मिन्थिया सोनाफोर बाखि आं लालेफोराव थांग्रोनो गोसो जायो जेब्लायबो गेलेदों आयै फिसा चाक्का दुगैनानै गेलेबाय दे मा दे थ' सोनाफोर नायनोसै रायलायनायाथ' बिथिंनिफ्राय रायलायगासिनो दङ थ' जेब्ला थफ्ला लानानै ओंखारो अब्ला नोंथांमोननोबो शेयार खालामनाय जाखासिगोन आरोना बहा थांनाय जायो बहा मानाय जायो जाम्बि बिमा बुरैया थफ्ला लानानै आरोना जेराव खिथाङाथ' सुख गैखाया नालाय गथ' सानैजोंनो दुनिया गिदिंबाय थाखायो आंना स' दा दोनथ'नोसै बिमा बुरैयाल' सनसै ओंखामफोर जानोसै आरोना स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ जायफोरा आंनो बेखिनि ब्लग्सखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावलायबाय